नटिस इन दा बारसो होनबाय जों ओंखायनोथ' दुखुआनो पुष्पाराज झुकेगा नहीं साला बड'लेण्डल'सो नामा जाहा लकेलानो गैया सब बाहेरनि मानसि बिगुर गोसोमफोरखौ जो सोजोबदो देरहाबाबो गावनि जेनबाबो गावनि खामोन ओंखायनो बारा दुखुबो गैया अनलादावा जेननायनि आरो थाब थांदों ना अनलादावखौ बहुत सापर्ट खालामदोंमोन नामा बहुत डर लग रहा है बहुत दूर लग रहा है हम डिप्रेशन 6-0 Duran ka ba isa ऐसे लाइबो दिके बड'लेण्ड एफसी आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसीनि दिनै गिबि मेचमोन आरो नर्थ इस्ट एफसीआ 6 गलावहाय देरहासार जानो हायो आरो बड'लेण्ड एफसीआ लाथिख' एबा 0 आव थायो स्करा दा बयबो नायनानै ओंखारगासिनो जों बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन बिथांमोना बे मेचखौ नायनानै माबायदि मोनदों बिराद गाज्रि जेनबाय जों बिराद दुखु ओमफ्राय मा होनो 2 गल नङा नोगोद 6 गल जेनबाय जोङो ओमफ्राय बेखायनो बोरैबा मोनबाय गोसोखौ गाबनो ओंखारदों नामा ओंखाम जाला दिनै जोङो दख'ना गानलायलायना फैदोंमोन जोङो बेखायनो जोङो नर्थ इस्ट इन दा बारसो होनबाय जों ओंखायनोथ' दुखुआनो जेबो नङा खेलाव जेननाय देरहानो थाखाय नेक्स्ट टाइम आरो फाब नांदोंलै आरो गेलेबाव मोजाङै र' बर'फोरा फाब नांदों माबा फिसा र' फाब नांदों आबो बे टिकेटखौ माखासेफोरा बिराद बुरजा फैसानि फानखोमादोंना फ्रियावनो हाबनो मोनदों ओमफ्राय टिकेटखौ मानो फानखोमानांगौ जाखो है मबाइल गबाय दे होमबा हामबायसै लोगोफोर बड'लेण्डल'सो नामा जाहा लकेलानो गैया सब बाहेरनि मानसि बिगुर गोसोमफोरखौ जो सोजोबदो जाहा बड'लेण्ड ओरैनो बड'लेण्ड टीम नङा बड'लेण्डआ बर'यैनो जाजोबनांगौ जाहा बड'लेण्डआ बड'लेण्डनि मानसिफोरानो गेलेजोबनांगौ आदामोनखौ रिकुवेस्ट खालामदों नेक्स्ट टाइमाव जाहा बर'फोरखौल' सेलेक्ट खालामनानै गेलेहोबानो जाबाय आंनि बुंनो गोनाङा बेसेबांसै जेननानै बहुत दुखु मोनबाय जाहा बे प्लेयार लिस्ट बनायनाया जायासै जाहा हाफ्सआव आरो डिफेन्सआव जाहा मोजां जायासै आं बहुत दुखु मोनबाय बहुत फैसा खरस खालामनानै आं दिनै दुरां काप नायफैदो जाहा बड'लेण्डनि एफसि दोङो आङो सुमापारा गामिया सुमापारा आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय हायदों बहुत दुखु नांबाय आं बहुत पास होनाय आरो डिफेन्डार खालामनायफोरा बहुत आं बेयाव मिस्टेक नुदों जाहा जोंनि गामिनिबो दोङोमोन बेहा प्लेयार लिस्टआव गैया बिथाङा गेलेनायबा एसे हमथानो हागौमोन जाहा जोंनि गामिनिनो फार्स्ट हाफखौथ' बिराद मोजां नांदोंमोन खेलाखौ नायनानै खिन्थु सेकेन्ड हाफाव एसे दुखु थाहैबाय बाखि नेक्स्ट आरो देरहागोन होननानै आसा खालामबाय बड'लेण्ड एफसिखौ बाखि जोंना मोननैबो सापर्ट खामोन बिटिसिनिफ्राय फैनायखाय बड'लेण्ड एफसिखौ आरो नर्थ इस्टआव गोलैनायखाय नर्थ इस्ट एफसिखौबो खामोन ओमफ्राय देरहाबाबो गावनि जेनबाबो गावनि खामोन ओंखायनो बारा दुखुबो गैया खिन्थु बड'लेण्ड एफसिया जेननायनि थाखाय एसे दुखुबो दङ बेयाव थाखागोन बारु जेनुइन ओमफ्राय आलादिन आलजारिनि गलफोरखौ नायनानै मोजां नांदों आसा खालामो बड'लेण्ड एफसियाबो नेक्स्ट फैबाय थानाय मेचफोरखौ जाहाथे देरहायो मोजां गेलेयो मिस्टेक फल्टथ' फार्स्ट हाफाव बिदि नुवाखैमोन सेकेन्ड हाफाव एसे नुदों माने कचारा जायफोरखौ सोलायनांगौ बेफोरखौ सोलायनाय बायदि नाङाखै आरो मोजां प्लेयारफोरखौसो सोलायबाय थानायखौ नुदों आरो जोङो ओमफ्राय जायफोर एसे दुरबल गेलेदों बिसोरखौ दोनबाय थादों टीमाव मोजां गेलेनायफोरखौसो बरनबाय थादों बिदि एसे नुनो मोन्दों आरो जोंनि फारसेनिफ्राय आरो दा दिनैनि खेलाखौ नायनानै माने दुखुबो मोनसेया ओमफ्राय मोनसेया माने सुखुबो दुखुआ बेनो जे जेनेबा जोंनिनो गावनि टीम बड'लेण्ड एफसिया जेननायनि थाखाय आरो सुखुआ जाबाय नटिसआबो जोंनि गावनिनो बेखौ देरहानायनि थाखाय आरो बेनो जेनबाय जोंनि सापर्टआ बेखायनो जों गोसोआव बिराद गाज्रि मोनदों आरो ओंखायनो जों बारा मोजां मोनाखै गोसोखौ जों बिराद सापर्ट दङमोन बड'लेण्ड एफसिजों खिन्थु सयगरना बेसेबांबा जेनबाय हिसाबै जों गोजोननाय मोनाखै आरो होमब्लाबो जों थांनोसै सापर्टआथ' दङ दंनाया होमब्लाबो जों देरहाजानो लुबैयो आरो ओमफ्राय आरो सयगरना बेसेबांबा जाबावबायसो जोङो गरसेसोब्ला बिराद जेबो सानामोन खिन्थु 6 गल जाबाय बिराद दुखु आरोखि जों